हेल' लोगोफोर Thức giá đâu vô lại halo खबर माब्रै खबर मा ओंख्रि जाखो मोजां मा ओंख्रि जाखो सोर मा ओंख्रि जाखो लोगोफोर खिथाहरदो अननानै बयबो एसटि प्रडाक्सन आसाम नेट स्ल' आंना आदसा नेट स्ल' ना आदसा बिदिनो आसामावबाथाय नेटआ स्ल' जायो दाउ बेदर आरो सबाय बाबा गोथावलै दाउ बेदर आरो सबाय कमेन्ट खालाम लोगोफोर सोर दङ लाइभआवनो रावबो फैयालै जोंनि लाइभआव बारा मानसिफ्रानो फैया दाना मालाय फैबाय थाग्राफोरनावसो लाइभआव मानसिफ्रा थांजोबो ना मा ओंख्रि जाखो आगै ओंख्रिया माबासो दालि जहल जोंना आलु फान्थावानोसै मन्जु ब्रह्म हाय ब्र गुड नाइट आदसा गुड नाइट ना दानो गुड नाइट जाबायबो दे गुड नाइट बिदिब्लालाय थांनाय सिगांलाय फैनानै थांदो अननानै मन्जु ब्रह्म साथामसो दंफैयो मानसिफ्रा लाइक हरबाय आदसा थेंकिउ लाइक हरनायनि थाखाय आब'निसिम हरनानै लोगो खालामना थिनदो आंजों जाय लोगो गैया लोगो खालामलायदो माबाजों मन्जु ब्रह्मजोंहाय ओमफ्राय लगे खालामहरफिननाङा दे सानसेनि उनावसो बेक खालामहरफिनबानो जाबाय जाय लोगो खालामनो जाय लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय जिखुनु जाया सासे खालामग्रोनानै गाबोन सासे बेक हरफिनबानो जाबाय आरोना सानसेनि गेजेरावनो खालामलायोबा माने खमायफिनो आरोना मन्जु अफिसियेला मयना अफिसियेला मन्जुखौ लोगो खालामहरबानो जाबाय ओमफ्राय गाबोन बेक खालामलायफिनबानो जाबाय गावजों गाव
जोंनि लाइफआव बारा मानसि फैयालै, मानसिफ्रा मालाय फैबाय थाग्राफोरनावसो थांजोबो। मन्जु ब्रह्मखौ आं खालामना होनोसै, गाबोन आंनिखौ खालामना होदो। एस टि प्रडाक्सन आसामा बुंदों मन्जुखौ खालामफिनो, ओमफ्राय मन्जुआ गाबोन खालामना होफिनबानो जाबाय, भिडिअ नायनानै खालामलायबानो जाबाय। भिडिअ नायनानै खालामलायबानो जाबाय आरो कमेन्टआव साबसक्राइब लायनो नाङा रावबो। 24 आवार्सनि उनाव बेक खालामफिनबानो जाबाय। मा जाखो माथो रावबो गैया? गैया, जोंनि लाइफआव रावबो फैया। सिख्लाफोरनियावसो थांजोबो मालाय लाइफखौनो नायनो। चेनेलालाय 1K जालायनाय, थेवबो मानसियानो फैया। भिडिअ नायनानै कमेन्टआव खिथाहरलायबानो जाबाय आरोना, आं खालामबाय होननानै। नारुके प्रेजेन्ट, हाय हेल' ब्र'। मयना अफिसियेलखौ दिनै खालामना होनोसै, गाबोन आंनिखौ खालामदो। एस टि प्रडाक्सना बुंदों मयनाखौ खालामसैनो, ओमफ्राय मयना गाबोन बेक खालामनानै हरफिनबानो जाबाय। भिडिअ नायलायनानै खालामलायदो गावजों गाव। गोदान दंलायोबा भिडिअ नायनानै खालामलायदो। कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आं खालामबाय नोंखौ होननानै, ओमफ्राय उनावहाय बेबो हरफिनबानो जाबाय। जागोन दे फ्रेन्ड, खालामना होदो एस टि। भिडिअ नायनानै खालामबानो जाबाय गावजों गाव। कमेन्ट हर दे, कमेन्ट हरना दोन आरो कमेन्ट खालाम आंनावबो जाय जाय दङ। नारुकेया थांखो ना माखो? लोगो गैलायाबा लोगो खालामलायदो गावजों गाव। सोरबा फैयो थाङो। ओमफ्राय मोखां मोनफिनलायबा माबानो नाङा दे, आनसाबसक्राइब खालामनो नाङा गावजों गाव। कमेन्ट खालाम लोगोफोर, सोर सोर दङ लाइभआवहाय। नारुके प्रेजेन्टआ थांबायगोन लाइभनिफ्राय, कमेन्ट खालामाखिसै। दंबा कमेन्ट खालामबानो जाबाय। ओंखाम जाखांबाय नामा आगै? औ जाखांबाय। कमेन्टआ थाङाखै नामा ब्र'? कमेन्टआ फैयाखैथ' ब्र'। दासो मोनसेया हाबफैबाय, गासै मोननै जाफैबाय नोंनि कमेन्टआ। बे फार्स्टआव हरनाय ओमफ्राय नैबे दानि हरनाय। कमेन्टआ थाङाखै नामा ब्र', बेल' फैदों, मोननै जाफैबाय आरो गासै। कमेन्टआ एखमबा नोंनाव फैनाय देखायो, ओमफ्राय आंनाव श' जाफैया आरोना। एस बड' ब्लग, हेल' ब्र', मा खबरा ना मा जाखो? खबरा मोजां, आंना खबरा मोजां। मयनाखौ खालामबाय आं, आसा खालामो आंनिखौबो खालामगोन। कमेन्ट होना दोनदों भिडिअआव। मयना अफिसियेलखौ खालामबायनो एस टि प्रडाक्सना। गाबोन बेक खालामहरफिनबानो जाबाय भिडिअ नायनानै 24 आवार्स उनाव। बैयावहाय 1 घन्टा 2 घन्टा देखायना, बाहाय 1 दे लिरनाय जाबा खालामहरबानो जाबाय नटिफिकेसनावहाय। दे आं गाबोन खालामगोन दे, औ गाबोन खालामहरफिनबानो जाबाय।
भिडिअ नायनानै खालामहर कमेन्टआव साबसक्राइब लिरनो नाङा रावबो एस फट' ब्लग जोंनि गेजेराव दा बयबो लाइभ फैग्रा जाबायलै नै सोरबा फैना दङ सासे नटिफिकेसन हाबफैदों रैसुमै ब्लगाबो फैदों लाइभ आंनिखौबो खालामना होदो लोगोफोर खबर नोंखौ मा खबर नङा दै ब्र नोंखौ मा खालामदों होननासो बुंदों दा ब्र आं दङ नै ओरैनो लाइभआवहाय नोंसोरजों बेयाव लिरनाया माबा जायाखैना ओंखायनो आं माखौनो बारा मोजां फोरोङाखिसै निजोम ब्लग हाय आगै मा खबर खबरा मोजां आगै आदा खबरा मोजां एस फट' अ जाय जाय गोदान दं लोगो खालामलायबानो जाबाय गावजों गाव भिडिअ नायलायनानै भिडिअ नायनानै खालामाबा खमायफिनलै खानायाबो आंहा सिनजा मोनाखैलै गाबोन सिनजानोसै खानायखौ गाज्रि नुथारबाय ओंखाम जाबाय नामा ब्र आलाय औ जाबाय दहायनो जादों 7थासोआव जादों ओंखामखौहाय नारुके प्रेजेन्टआ मा होनदों मयना अफिसियेल अननानै आंनिखौबो सापर्ट खालामना होदो आं बेक खालामहरफिनगोन मयनाखौ बुंदों नारुके प्रेजेन्टआ सापर्ट खालामनो थिनदों खालामहरबानो जाबाय ओमफ्राय जिखुनु जाया सासे खालामदो दिनै ओमफ्राय सासेया गाबोन बेक खालामहरफिनबानो जाबाय ना 24 आवार्सनि उनावहाय एफा थाब जादों ब्र'आ औ 7थायाव जायो 7थायाव जायो 7थायाव गाबोन सोमफ्रांलायबाय आं बेयाव चाइना कम्पानियावसो जायोना जोङो आं बाहेरायावसो खामानि मावफैयो 7थायावनो लागायो आरोना 8था गाहामसिम थायो जों लागायबानो जायो आरो नोंथां दंफैबानो जायो जों मानजु ब्रह्म ब्लगनिखौ खालामबाय दे आं मन्जु ब्रह्मनि भिडिअआव लिंक माबा कमेन्ट हरनानै दोनदों दा कमेन्ट हरना दोनदोंबा जाबाय बिथाङा ओंखारलांबाय लाइभनिफ्राय अ ए औ एस फट' ब्लग एसटि प्रडाक्सन हरदो मा जायगा खौरा ब्र नों मा जायगायाव होनदों ना मादोंथाय गुजरातआव दे जायगा सोंदोंबा गुजरातआव थायो माजों जाखांखो होननायसो बुंदों नामाथाय मन्जु ब्रह्मआ ओंखारलांबायगोनलै एसटि प्रडाक्सन देलाय कमेन्ट हरलाय आगै मयना अफिसियेलाव कमेन्ट हरनो थिनदों एसटि प्रडाक्सना खालामहरदों सानै साथामखौहाय ओमफ्राय गाबोन बेक खालामहरफिनबानो जाबाय बिथांखौहाय मा ओंख्रिमोन बुंदोंलै ब्र आसा मोजां फरि ओंख्रिया माबा मोजां फरायलै ओंख्रिया दालि जहल आलु फान्थावसो मयनाया सोरखौ कमेन्ट हरनो थिनामोन नारुकआ सोंदों आंखौ नामा होनना बुंहरदों एस फट' बेयाव लिरनायखौ मोजाङै लिराखैना ओंखायनो बारा मोजाङै हमनो हायाखै आङो मयनाया सोरखौ कमेन्ट खालामनो थिनामोन नारुकआ माबा सोंहरदों
सापर्ट खालामलायबा भिडिअ नायनानै सापर्ट खालामलायबानो जाबाय। येस नोंखौनो बुंदों मोननाया। ओइ ब्र आंनिखौबो सापर्ट खालामना बुंहरब्रा आस्सा ब्र एसे ब्र आं चेनेलखौ बेयावथ' खालामलायगासिनो दं गावजों गाव माने जेनेबा नों दिनै खालामब्ला बे नोंखौ गाबोनसो खालामगोन आरोना बिदिसो नङाबा खमायफिनो नालाय। दानो खालामलायफिनलायोबा गावजों गाव माने खमायफिनो आरोना सानसेनि उनावसो बेक खालामहरफिनलायनांगौ नङाबा खमायफिनो। एस बड'खौबो सापर्ट खालामदो लोगोफोर गासिबो बिथांनिफ्राय गाबोन बेक लाफिनबानो जाबाय। ओमफ्राय सापर्ट मोनखांबा ओमफ्राय माबा नाङा दे बावनानै थानो नाङा। सोरबा सोरबा सापर्ट लानानैहाय उनावहाय सापर्ट हरफिना आरोना बेखायनो सोरबा सोरबा माबायो बायो सापर्ट खालामनो। आंथ' हरफिनो आंखौ जाय जाय खालामदोंना आं बेखौ 24 हावार्सनि उनावहायसो बेक खालामहरफिनो। आंनाव गासिबो नटिफिकेसन फैखायोना कमेन्टनिया बेखौ आं दोनजोबखायो आरोना जेब्ला 1 डे लिरनाय जाखारो अब्ला आं बेक खालामहरफिनजोबो गासिखौबो। गावजों गाव खालामलायदो लोगोफोर माखासे थांबायसो सोर सोर थांखोथाय। एसटि प्रडाक्सना थांखो ना माखो बिथाङासो खालामदोंमोन गासिखौबो ओमफ्राय बिथांखौ गाबोन खालामहरफिनबानो जाबाय। गोजांनाय बायदि नुवाखै माथो नुवाखैथ' फांखासो गिदिंगासिनो दं जोंनाव बैयाव फांखासो गिदिंदों। कमेन्ट हरनाङा नै दाननाङा दोनना थिन ब्र आं उनावहाय। जाय जाय सापर्ट गैलाया एसपटजोंबो सापर्ट खालामदो लोगोफोर बिथांनियावहाय कमेन्ट हरना दोनबानो जाबाय सापर्ट खालामबाय होननानै भिडिअ नायनानै सापर्ट खालामना दोनबानो जाबाय। एसपटआ बुंगासिनो दङ सापर्ट खालामलायदो गावजों गाव गाबोन बेक मोनफिनगोन बेनिफ्रायबो। खालामगोन दे दा होनो भिडिअ नायनानै खालामनानै दोनहरबानो जाबाय एसपट ब्लगखौ ओमफ्राय कमेन्टआव खिन्थाबानो जाबाय आं खालामबाय होननानै ओमफ्राय गाबोन बिथांनिफ्रायबो बेक लाफिनबानो जाबाय। जाय जाय सोरखौ सापर्ट खालामदों बेखौ माने चेनेलखौ नामखौ गोसोआव लाबानो जाबाय आरोना खालामहरफिनाबा कमेन्ट हरफिननो हागोन। एसटि प्रडाक्ट आसामासो खालामदोंमोनलै बिथाङा थांबायदां ओंखारलांबायगोन लाइभनिफ्राय। बिथाङा सानै साथामखौ खालामनानै ओंखारलांबाय।
ओमफ्राय दा गाबोन बिथांखौ खालामफिनबानो जाबाय जाय जाय मोनदों बिनिफ्राय। ब्र'आव फा दंब्रा ब्र', आं गुजरातआव दङ ब्र', गुजरातआव एसपद ब्लक, आं गुजरातआव दङ। न'आव सोहैसै, न'आव सोहैसिगोन गाबोन समफोर गाखोगोन ट्रेनखौहाय, न'आव थानो नागिरबाय ओंखायनो लाइभ फैस्रादों दसे। न'आव थांसैखाय लाइभ फैबाय आरोना, ओरैनो मोजां गाज्रि रायलायनो होननानै। ब्र'आ बहानि? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि, क'क्राझार डिस्ट्रिक्ट। नोंलाय अबेनिथो? एसपद' नों अबेनि? खिथाहरदो अननानै नोंनि जायगाखौ अबेनि? आं बिजनिनि ब्र', आदसा बिजनिनि ना? बिजनिनि सानै साथाम माबा दङलै आंजोंहाय फ्रेन्ड दङ इउटुबावहाय। नोंहाबो दंखायोदां? बिर'लामोन, ओमफ्राय सोरबा सोरबा दंलाबायोमोन। हाय फंबाय, हेल' आदा, वेलकाम आंनि लाइभआव, दिदोम ब्लग आदाया फैदों लाइभआव आंनि लाइभआवहाय। एसपद' औ, आंनि कमेन्टआ मानो थाङाखै दे? कमेन्टआथ' नोंना फैयाखैनोथ', नै दासो फैदोंलै नोंनि कमेन्टआ मोनसे। कमेन्टआ एखमबा बिदिनो जायोलै, मानो जायोथाय? बिर'लाखौ सिनाया नों र', सिनायो बिथाङाबो लाइभ फैबाय थायोथ', दहायसो माबा हगारदोंमोन, भिडिअ हगारदोंमोन बिथाङा दहाय। ओमफ्राय जुलि दंमोन ना, जुलि इउटुब चेनेल, बिथाङा दामानि भिडिअखौ होआखिसै, गोबाव जाथारबाय भिडिअ होयैया। अ, सोरबा सोरबा दंलै बिजनिनि, ओमफ्राय आं बारा गोसोआव थाजोबाना मानसिफोरखौहाय। एखमबाल'सो सोंनाय जायो लाइभ फैबाल'सो, ओमफ्राय बावफिनजोबो। एसपदआव मा लिरखोथाय? सेस दे ना मा होनखो? सद लिरोलै बिथाङा। नारुके प्रेजेन्टआ कमेन्ट फैयैनि ओंखारलांखोना माखो? कमेन्टआ आंनाव माथो फैयानो नोंनालाय? नैबे मोनसेल' फैदों, आंनि कमेन्टआ मानो थाङाखै दे नै। मानसियानो खमथारलै लाइभआवहाय आंनाव, थांलाय फैलायनो। मा ओंख्रि जाखो फंबाय? ओंख्रिया माबासो आदा, दालि जहल आलु फान्थावसो। नोंसिनालाय मा ओंख्रि आदा दिदोम? आदा दिनै मा ओंख्रि जाखो?
ओमफ्राय मा खबर? खबरा मोजां ए बाग्लारि? खबरा मोजां, नोंनालाय? मा ओंख्रि जाखो खिथाहरदो अननानै। हाय दिदोम ब्लग ब्र', नोंथां अननानै प्लिज सापर्ट खालामलै आंनि चेनेलखौहाय। आदा दिदोमखौ बुंदों एस बड' ब्लगआ सापर्ट खालामनो थिनदों। एस बड' ब्लगनिखौ खालामबाय आं। एस बड' ब्लग मयना अफिसियेला नोंखौ खालामबायनो, ओमफ्राय नोंथाङा गाबोन बे खालामफिनदो 24 आवार्सनि उनावहाय। आंनाबो मोजां। जोंना अमा बिलाहिसो। आदसा गोथाव अमा बिलाथि। अमाजों बिलाथिजों टमेट' होनो जों बेखौ टमेट' बिलाहि। लिंक हर आंनाव। लिंक हरलायनाङा आदा, बेयावहाय माने सार्च खालामबानो मोनखागोन। कमेन्टआवहाय लिंक हरलाय नाङा, भिडिअनि कमेन्टआवहाय आरोना। जिखुनु जाया सासे खालामहरग्रोलायबानो जाबाय, ओमफ्राय गाबोन बे खालामफिनलायबानो जाबाय गावजों गावहाय। बे बाग्लारिया अबेनिमोनलाय? बिजनिनिसोमोन नामा बेबो? कमेन्ट हरना दोन दे ब्र', दिदोम ब्र'। सोर बुंदोंमोन? एस बड' ब्लग आदा, एस बड' ब्लगआ बुंदोंमोन। आंना कार्बि आंलंनि। आदसा लांहिनाव ना मायावबा आंलायनाय भिडिअ नुदोंमोन आं, नोंनि ना सोरनि नुवामोनथाय? दहायना मालाबा नुनाय बायदि मोनदोंमोन आं, लांहिन होनलायनाय नोंनिखौनो बायदि मोनदां। एस बड' ब्लगआ बुंदों आदा दिदोम, बे प्रफाइल ग्रुप दोनलायनाया। आंनिखौ मिथिखायो दा, आंना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दै। बेथ' आंजों दंखायोथ'। एस बड' ब्लग दंखायोनो माथो आदा दिदोमा नोंजों। सापर्ट खालाम दे ब्र' अननानै दिदोम ब्र'। एस बड' आदा दिदोमा नोंजों दंखायोनो, नोंथाङा गैयाब्ला आदा दिदोमखौ सापर्ट खालामबानो जाबाय। आं लांहिननि। आदसा लांहिननिनो ना? नोंनि भिडिअखौ नुखादोंमोन आङो। बेखौनो बेनि ना बेनि जाखो साननानै बावदों आरोना, ओंखायनो सोंबाय आरो आं। एस बड' नोंथाङा आदा दिदोमजों सापर्ट गैयाबा खालामहरदो आदा दिदोमखौ। आदा दिदोमा नोंजों दंखायोनो, गावजों गाव खालामलायबानो जाबाय। ओमफ्राय मोनखांबा बावनाङा दै खालामनायखौ। आंहाबो खालामनांगौ दङ, सानैसो दङमोन टाइम जायाखैमोन। माखासेनिखौ आं खालामहरबाय दहाय बेलासियावहाय। कमेन्ट हरना दोनलै ब्र'। एस बड' ब्लग आदा दिदोमा दंखायोनो नोंजोंहाय, नों आदा दिदोमखौ खालामहरबानो जाबाय। इउटुबाव सार्च खालामबा मोनखायो आदा दिदोमनिखौबो। दे जागोन। कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट। माथो रावबो कमेन्ट खालामाखिसै, ओंखारलांजोबखो ना माखो? नों दंना गैया? दं।
सोरखौ बुंखो एस बड'आ आंखौ बुंखोना सोरखौ बुंखो? ओंखाम जाबाय नामा? औ जाखांबाय ओंखामखौ दहाय 7थायाव जादां। मा ओंख्रि जाखो? जाखांखो मा ओंख्रि माने दालि जहल आलु फान्थावसो जेबो गैया। नोंखौ बुंदों र' आंखौ बुंदोंबा आं खालामहराखै जागोन आं जेब्ला नों खालामदोंबा सिन्था गैया टेनसन लानांगौ गैया। दहाय खालामदोंना नों? खालामगोन ब्र खालामगोन आं माने 24 हावार्सनि उनावसो बेक खालामहरो ना। नोंखौ आं गोदान बायदि नुबाय थाखादोंमोन बेखायनो आं सोंहां सोंनाय जायाखै आरोना। दहाय सानावसो खालामदोंना नों आंखौहाय? कमेन्टआ थांबाय कमेन्टआ थालांबाय कमेन्टआ आंनाव फारि फारि जागासिनो दं कमेन्ट थालाङाखै। मयना अफिसियेल कमेन्टआ थालांबाय होनदों। कमेन्टआ आंनाव फारि फारि फैगासिनो दंथ'। आं खालामखानायसो र' नोंनिखौ खालामगोन आंनाव कमेन्ट दंफैखायोबा आं नोंखौ दा खालामहरफिनगोन। जिखुनु जाया मोनसे कमेन्ट खालामनानै दोनहरबानो जाबाय भिडिअ'आवहाय। आं माने गासिखौबो जेब्ला आंखौ खालामहरोना आं बेखौहाय 24 हावार्सनि उनावसो आं बेक खालामहरोना। आंनाव दाबो गोबां दङ आरोना साब्रैसो दङ बेक खालामफिननांगौआ। ए बाग्लारि एस बड' आंखौ खालामदो ना। ए बाग्लारिया बुंदों एस बड'खौ खालामदो ना होननानै। औ दे जागोन ब्र'। आं गासिनिखौबो बिदिनो 24 हावार्सनि उनावसो बेक खालामहरो दे। आंनिखौ 24 हावार्ससिम नेबाय थानांगोन आरोना ओमफ्रायसो आंनिफ्राय मोनफिनगोन बेक। आं गासिखौबो बिदिनो खालामहरो। एस बड' ए बाग्लारिखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै हरदो। बिथाङाबो गाबोन बेक खालामफिनगोन दिनै खालामलायफिननाङा दे। गाबोन खालामफिन 24 हावार्सनि उनाव सानसेनि उनावहाय। नटिफिकेसनाव जेब्ला 1 दे लिरनाय जाखारोना अब्ला खालामबानो जाबाय। ए बाग्लारिया दंखायो आंजों सिस्टार। एस बड'जों दंखायोनो माथो ए बाग्लारि। ए बाग्लारिया गैयाबा खालामहरबानो जाबाय अननानै। आं दं एस बड'। आंना दं एस बड'नो दंखालायसो नोंसोर सानैजों होनबा। जाय जाय गैलिया खालामलायबानो जाबाय। मयना अफिसियेल फैदों नै मयना अफिसियेलजोंहाय गैलियाबा खालामलायबानो जाबाय। मयना अफिसियेला बुंदोंमोन कमेन्टआ थालांबाय होनना बुंदों। कमेन्टआथ' आंनाव फारि फारि जागासिनो दङ। लाइभआवहाय बिदिनो जायोलै कमेन्टआ एखमबा थालाङो माने आंनाव श' जाफैया। मयनाया दंखायोना जाय जाय गैया खालामलायबानो जाबाय। दिदोम ब्लगनिया दंखायो आंनिखौसो खालामाखै नामा? जानो आदा दिदोमा दंना गैला ओंखारलांखो ना माखोथाय। आदा दिदोमा दंना गैया लाइभआवहाय कमेन्ट खालामलाय। लाइभआव दङबा मयना अफिसियेलनिखौ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो मयना अफिसियेला नोंजों दंखायोनो। ओंखारलांबाय बायदि मोनदों आं मानसिया गैलाथ' बाय खमथारसै लाइभआव। फैयो आरो थाङो। जाय जाय दं लाइभआव कमेन्ट खालाम ओमफ्राय गाबोन बेक खालामलायफिनबानो जाबाय गावजों गाव। मयनाखौ बुंदों ए बाग्लारिया आंना दंना गैया होननानै। मयनाया ए बाग्लारिजों गैयाबा खालामहरदो मयना अफिसियेला।
आबौ मोनैया बाग्लारिजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायदो ओमफ्राय गाबोन बेक खालामलायफिनबानो जाबाय गावजों गाव मोनखांबा आनसाबसक्राइब खालामनाङा दे रावबो भिडिअ नायनानै खालामलायबानो जाबाय दंखायो आगै होनना बुंहरदों बे बाग्लारिखौ बुंहरदों मयना अफिसियेला दंखायो आगै होननानै अ दे लाइफआव मोनसे सानल'सै नामा माखासेया थांजोब्बाय जाय जायखौ सापर्ट खालामदों ना बेखौ माने बेनि चेनेलखौ स्क्रिनसट खालामना लाखा नङाबा गाबोन बेक मोनफिननाय नङा सोरबा सोरबा मोनखांबाथाय माबा नागिरा खालामहरनो बावो लाइफआव सोरबा गोदान दङबा कमेन्ट खालाम खानाया सिनजादो लावजोब्बाय सिनजागोन गाबोन सिनजाहैगोन खानायखौ माखासे थांजोब्बाय माथो गासिबो आं थांनोसै दे आगै दे आब' दे गैला लाइफआव मानसिफ्रानो ओंखारलांजोबखाजोब्बाय सासे सानैल'सै सोरबा सोरबा फैनाय दं लाइफआव सोरबा सोरबा फैदों दहाय नटिफिकेसन फैजोबदों आंनावहाय मानसिफोरनि गुड नाइट अके गुड नाइट ओंखारलांजोब्बाय हेलौ हेलौ आगे बंद है ऊपर जाओ ऊपर गाड़ी लेके हेलौ लोगोफोर सोर सोर दं लाइभआव कमेन्ट खालामदो
सोर दं लाइभआव लोगोफोर कमेन्ट खालाम। एस फट' वर्क मयना अफिसियेला आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदोंना खालामाखै फ्रेन्ड? मयना अफिसियेला ओंखारलांबायसोगोन दा। गुड नाइटसो नुबाय बियो। जिखुनु जाया नों खालामहरबानो जाबाय ना। नों खालामनानै बुंहरबानो जाबाय आं नोंनिखौ खालामबाय, आंनिखौ गाबोन खालामदो होननानै बिदि बुंहरबानो जाबाय। ओमफ्राय चेनेलनि नामफोरखौहाय गोसोआव लाखाबानो जाबाय आरोना, स्क्रिनशट खालामनानै लाखाबानो जाबाय। जाहाथे नोंखौ बेक खालामफिनाबा नों कमेन्ट हरफिननो हानायनि। ओंखारलांबायसो दा मयना अफिसियेला। आं थांनोसै दे आगैसो होनना बुंहरदोंमोन, गुड नाइटसो होनहरखाबाय ओमफ्राय। भिडिअखौ नायलायनानै गावजों गाव सापर्ट खालामलायबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअनि कमेन्टआवहाय साबसक्राइब लिरहरनो नाङा। नोंबो लिरनाङा बेबो लिरनाङा। भिडिअ नायनानै खालामा गारा जों माने लिंकआव थुनानै डाइरेक्ट खालामोब्ला मानो साबसक्राइबारा खमायलांफिनो आरोना। ओमफ्राय जेन'बा नों दानो आंखौ खालामबाय, आं नोंखौ दानो खालामहरफिनोब्ला बे खमायफिनो। ओमफ्राय 24 आवार्सनि उनावहायसो खालामनांगौ ना, 24 घन्टानि उनावहायसो बेक खालामहरफिननांगौ, नङाबा खमायफिनो। जेब्ला बे नटिफिकेसन हाबफैखायोना आं नोंखौ खालामबाय होननायनिया कमेन्टनिया, भिडिअनि कमेन्टआवहाय हाबैयोना, बेयाव अवान दे लिरनाय जाखारबा बेक खालामहरफिनलायनांगौ आरोना। आं बिदिसो खालामो आरोना। जेनेबा नों आंखौ दहाय सानाव खालामदोंमोन ना, अब्ला नोंखौ आं गाबोन सानाव खालामगोन। जेनेबा टाइमा जेब्लासिम जाया अब्लासिम आं खालामहरा आं रावखौबो। जेब्ला आंनावहाय 24 घन्टा जागोन ना, अब्ला आं बेक खालामहरफिनजोबगोन आरो गासिखौबो। बिदिसो खालामो आङो गासिनिबो माबाखौहाय चेनेलखौ। ओमफ्राय बे खालामनो थिननायावहाय माबायोब्ला अके जागोन दे होनना बुंहरनो आरोना। जेब्ला नों खालामो, नों आंखौ जेब्ला खालामबाय, आं नोंनिखौ खालामबाय होनना बुंहरबानो जाबाय। अब्लानो आं 24 आवार्सनि उनावहाय बेक खालामफिनगोन आरोना। आंनिखौ सापर्ट खालामदे ब्र'। नों खालामगोन जेब्ला आंनाव 24 आवार्स जागोन ना, अब्ला आं नोंथांखौहाय बेक खालामहरफिनगोन। सिन्था खालामनाङा। आंनि कमेन्ट पस्टआवहाय होनाय दंखायो, माखासेफोरनिखौ होखाना दोन्दोंमोन सिगाङावहाय, बेफोरनो दङ। बेयाव चेक खालामना नायनो हागोन। खालामगोन टेनसन लानो नाङा एसपद', आं गासिनिखौबो खालामना हरखायो। हिन्दुस्तान दैमालु आंबो खालामदों। औ खालामदों, आं नुखाजोबदों। आं माने दा नोंखौ खालामहरा, आं गाबोनसो खालामगोन नोंनिखौ, मिथिबाय ने। गाज्रि मोननो नाङा दे। आंनाव गासिबो नैबे माबा दंखायो, नटिफिकेसन हाबनाय दंखाजोबखायो खालामनायनिया। जेब्ला आंनावहाय 24 आवार्स देखायगोन, अब्ला आं नोंथांखौहाय भिडिअ नायनानैहाय खालामहरफिनगोन आरोना। ओमफ्राय सोरबा सोरबा भिडिअ नायग्रा खालामदों, ओमफ्राय कमेन्टआवहाय साबसक्राइब लिरहरनो नाङा। सोरबा सोरबा साबसक्राइब लिरहरदों आरोना। बिदि लिरनो नाङा, साबसक्राइबखौ लिरनो नाङा। ओमफ्राय लगे लगे साबसक्राइब खालामलायनो नाङा आरोना। 24 आवार्सनि उनावहायसो जों बेक खालामलायफिननांगौ, नङाबा खमायफिनो साबसक्राइबारा। ओमफ्राय कमेन्टखौ रिप्लाइ खालामलायबाय थाजाया आरोना, बे खालामनो थिननाय समावहाय। टेनसन लानो नाङा रावबो लोगोफोर, आं खालामहरफिनजोबगोन गासिनिखौबो। आंनाव दंखायो। जेब्ला टाइम जागोन अब्ला आं खालामहरजोबगोन गासिनिखौबो। सिन्था दाखालाम। हिन्दुस्तान दैमालुआ अबेनिमोन ओमफ्राय खिथाहरदो अननानैहाय, दिनैसो फार्स्ट टाइम ना। हिन्दुस्तान दैमालु अननानै खिथाहरदो नोंनि जायगा अबेहाय, मा गामिनि, माबे डिस्ट्रिक्टनि। येस फार्स्ट बरमानि, आदसा ब्रह्मानिसो ना। गोजानथार जोंनिफ्राय ब्रह्माया। इउटुबार फिसा फिसाफ्राना, इउटुबार गिदिर गिदिरफोरखौहाय लोगो हमनो हानांगौलै, होमबासो माने साबसक्राइबारा एसे बारायो आरोना।
बैसोरनि साबसक्राइबारा जोंजों फैयो आरो एसे हिन्दुस्तानजों लोगो खालामनो ना होयो आं बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट मन्जु ब्रह्म ब्लग फैदों बिथाङा दासो कमेन्ट खालामफिनबाय दहाय खालामाखैमोन हिन्दुस्ताना लोगो दंना गैया मन्जु ब्रह्मजों फेसबुकआव मा होनदों ओइ ब्र आं दोनथ'नोसै नामा आं दस्रा भिडिअ इडिट खालामनोसै ब्र दे अके जागोन नेनानै थाबाय था दे 24 आवार्ससिम सिन्था खालामनाङा ओमफ्राय नोंथांखौ जाय सापर्ट खालामहरदोंमोन नोंथाङा गाबोन बेक खालामहरफिनबानो जाबाय आरो नोंथाङाबो गुबुननिखौ बेक मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय चेनेलनि नामफोरखौहाय स्क्रिनशट खालामना लाखा जाहाथे माने खालामहरफिनाबा बेक माबा सोंहरफिनो आरोना कमेन्टआवहाय 24 आवार्ससिम नेनानै थाबाय था जाय आंखौ सापर्ट खालामदोंमोन दिनैहाय आं गाबोन खालामहरफिनजोबगोन 24 घन्टा जाबा टेनसन लानो नाङा लोगोफोर हिन्दुस्तान मन्जु ब्रह्मजोंहाय लोगो गैयाबा लोगो खालामहरदो मन्जु ब्रह्मआ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलै सिस्टार फेसबुकआव सापर्ट खालामनो थिनदों मन्जु ब्रह्मखौहाय खालामहरनानै दोन कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय भिडिअ नायनानै कमेन्ट खालामहर आं नोंनिखौ खालामबाय होनना बुं साबसक्राइब लिरनो नाङा दे भिडिअखौ नायनानै खालाम ओमफ्राय साबसक्राइब लिरहरनो नाङा कमेन्टआवहाय आं नोंनिखौ सापर्ट खालामबायबा आं नोंनिखौ खालामबाय होनना बुंहरबानो जाबाय ओमफ्राय 24 आवार्सनि उनावहाय बिसोरबो बेक खालामहरफिनबानो जाबाय गावजों गाव फेसबुकआव औ दे ब्र जागोन गावजों गाव बेक खालामलायफिनबानो जाबाय मोनलायबा गावजों गाव बेक खालामफिनलायनांगौ लोगोफोर थगायलायनो नाङा रावबो जों थगायनानै देरा साबसक्राइबार लालायनाया जेबो गिदिर खोथा नङा थाइसे थाखा थाङा जोंनिफ्राय 1K साबसक्राइबारखौ जों गावजों गाव लालायनो हायो लोगोफोर गोरलैयैनो जायफ्रा आंनि उदांस्रि ब्रह्म चेनेलाव सापर्ट गैया उदांस्रि ब्रह्मआवहाय सापर्ट खालामलायबानो जाबाय हाबना फै उदांस्रि ब्रह्म चेनेल दं आंना मोनसे मन्जुआ थांखोना माखोथाय कमेन्ट खालामाखिसै गोबावसो कमेन्ट खालामहरो माथो जिखुनु जाया नोङो भिडिअआव नायनानै खालामनानै दोनहरबानो जाबाय थांबाय जानांगौ बिथाङा दसेनो फैयो दसेनो थाङो गुबुननि लेबावबो दंहैयो नामाथाय मानसिया बारा मिथिला आरो आं मन्जु ब्रह्मआ दंबा कमेन्ट खालामहर भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामना दोनहरबानो जाबाय कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आं नोंखौ खालामबाय होननानै गाबोन बेक खालामफिनगोन बे मन्जुआबो हिन्दुस्ताना सापर्ट खालामबाय ना मादोंथाय कमेन्ट खालामाखै हिन्दुस्तान दैमालु साथामल'सैलाय लोगोफ्रा कमेन्ट खालामना लोगोफोर कमेन्ट सोर दङ कमेन्ट खालामनानै दोन दे
ओइ ब्र' आं थांबाय दे बाय बाय गुड नाइट गाबोन दे ब्र' फै लाइभआव दे ब्र' जागोन दे जागोन। हेलौ लोगोफोर सोर सोर थांखो सोर सोर फैफिनखो? सोर सोर दङ? सोर सोर फैदोंमोन लाइभआवहाय? कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट सोर सोर दं लाइभआव? लाइभआव सोरबा फैयो सोरबा थाङो दसे दसेनो थाथेरा। हेलौ हेलौ लोगोफोर अबाव खारजोबखो? मानसियानो गैया माथो लाइभआवलाय थांजोब्बाय। बिमा फिसाला अबाव थांखो? आगे आगे एनिमी देखना पहले एनिमी देखना सकते हैं। 1 घन्टा जाबा दोनसै आं लाइभखौहाय रावबो गैखाला सोरबा सासे सानैसो फैयो खोमा नेनि दसे। रावबो गैला माथो लाइभआवनो। साबसे मानसि फैयामोन सासे सानै साथाम साथाम साब्रै साबा सय सयजन सातजन आठजन आठजन 9 जन 9 जन मानसि फैदोंमोन 9 जनावहाय साबाल' लाइक होनानै थांबाय। 9 जनाव साबाल' होदों। फैयो थाङो नालाय मानसिफ्रानो।
अनसाय स्टेटास फट' नमिता हाय ब्र हेल' ब्र खबर सबर माब्रै गैयालै लाइभ फैदोंमोन माथो मानसियानो फैया रावबो फैयो थाङो मोजां नोंहालाय आंनाबो मोजां खबरा आंनाबो मोजां जाखांबाय नामा अनसाय मा ओंख्रि जाखांखो दिनैहाय साथाम दंरा लाइभ होनायानो साथाम दङ ने सोर सोर दङ रैसुमैखौ नुदोंमोन आं सासे सोर सोर दङ सोर सोर लाइभ फैदों दिनैहाय रैसुमैखौ नुदोंमोन आं ओमफ्राय जुनु बर' नुदां ओमफ्राय सोरबा सोरबा फैबाय थाखायो एम एन ब्रह्मआबो फैबाय थायो लाइभ रैसुमै जुनु एम एन के 4K NG 4K आदसा बिसोरना माबाथ' रैसुमिया मैयानिफ्रायसो फैदों ओमफ्राय जुनुआबो दिनै फैदों ओमफ्राय एमएनआथ' फैबाय थाखायोखा माथो हेल' भाइ उरां फारां मोनफैबाय आंबो मोनफैबायना उरां फारां गैया दहाय मैयानो फैदोंमोन नालाय बेवहाय मानसिफोरानो थांलाय फैलाय मालाय सिख्लाफोरनावसो थांजोबो हिनजावफोरनावसो लाइभखौनो हौवाफोरनावहाय फैयालै आंबो हिनजावखौसो लाइभ फैहोनोसै एबारावहाय जाखांबाय नामा जाखांबाय नोंहा औ जाखांबाय आं जाखांबाय अनसाय दहायनो जादों 7थासोआवनो मालाय सिख्लाफोरनि हिनजावफोरनि लाइभआवसो थांलै बांसिन जों हौवाफोरनियावहाय फैया आंबो हिनजावखौसो फैहोनोसै लाइभखौनो एबाराव उरां फारां जोब गासैबो बाहाय बिदिनो जाहैबाय उरां फारां खोमथा मुसाहारि अनसाया फैयालै हौवाफोरनाव रावबो औलै बेनो हौवाफोरनाव रावबो फैया बेखायनो आंबो हिनजावखौसो लाइभ फैहोनो नंबाय आङो न'आव थांबा जों हौवाफोरनि लाइभखौ नाया ओमफ्राय हौवाफोरनावसो बांसिन माबाखौनो सोलोंनो मोनो ओमफ्राय हौवाफोरनावसो लाइभ फैया रावबो हौवाफ्राबो हौवाफोरनियाव फैया बांसिनानो हिनजावफोरनावसो थाङो ओमफ्राय हिनजावजों हिनजावसो नायलायखायो लाइभखौबो बेखौ बारा बुंजाया दा सोरबा माबा खिथालाबायलायगोन उमुगा बिदि बुंदों होननानै मा ओंख्रि मोनजाखो भाइ उरां फारांनो गैया भाइ दालि जहल आलु फान्थावसो उरां फारांनो माथो मोनजाबावनो आंबो बायो होनो लाइभ आदसा बेनोथ' फैया आं नै 1 घन्टा जाबाय गासै बिदिनो नोंसोरखौ लानानै 10 जनसो जाबाय खोमा 10-11 जनसोल' मानसि जादों खोमथाजों अनसायजोंखौ लानानै 10-12 जनल' जादों मानसिया रावबो गैया 1 घन्टा जालायनानै दा नै नोंसोर सानै फैनायल'सै गोथावलै बेफोरनो उरां फारांनो माथो खालामबावनो उरां फारां बेफोरखौनो जालाबायबाय नायानो ना जोंनिखौ ब्र बेखायनो बायो आं दाना बायोथ' आंबो गोबाव दाख्लै खेनसे फैदोंमोन ओमफ्राय नै दिनै खेनसे फैलायबाय सिगाङावहाय आं बै उदांस्रि ब्रह्म चेनेलाव फैदोंमोन दे ओमफ्राय बे समाव फैयोमोन आरोना ओमफ्राय बिदिनो उनावहाय फैबावबाय आं लाइभखौ ओमफ्राय फैलाब्रा रावबो फैला ओमफ्राय दाना बे द्रप थाबाय आं लाइभ फैनायखौहाय खबर सबरफोरा मारै भाइ उरां फारांनो खबर सबरा मोजां उरां फारां खोमथा गाबोन सानसे समफोर न'आव थांनाय जागोन आङो गाबोन सानसे आराम खालामनानै समफोर सुनिबाराव न'आव थांगोन दे न'आव थांबा रावनिबो भिडिअ नायनो हानाय नंला आरोना ट्रेन सायावहाय गाबोन नायनोसै जेसेनो हायो एसेनो नायनोसै मानसिफोरनिखौहाय ओमफ्राय उनावहाय नायनो हानाय नंला सुनिबारावहाय न'आव थांगोन आङो ट्रेन गाखोगोन सुनिबाराव ट्रेन गाखोबा खिन्थु नायनाय जानाय नङा आरोना लोगोफोर
ब्र आंखौ शेयार खालामनानै होनो हागोन ना ब्र? मायावहाय शेयार खालामनो माबा अनसाय? कमिउनिटि पस्टआवहाय खिन्थु आंना फैयालै माबा लाइकआनो साथाम सानै गाहामल'नो फैयो। रावनावबो सहैया नामा आंनि माबाया कमिउनिटि पस्टआ? ओमफ्राय मानसिफोरनालाय आंनाव सफैलाबायो नुयो आं मानसिफोरनिखौ आंनिखौ रावबो नुवा नामा लाइकआनो माथो सासे सानैल' फैयो। चेनेला नैबेलाय 1K जालायनाय खिन्थु मानसियानो माबा भिउसआबो खम फैथारो माथो। नायला आरोना दाना रावबो मानसिफ्रानो। बहा दं नोंलाय भाइ उरां फारांनो? उरां फारां आं गुजरातआवसो दङ उरां फारां गाबोन समफोर थांगोन न'आवहाय उरां फारांनो। गुजरातआवहाय इउटुबाव ना? बे लाइभआवहाय लाइभआव रावबो गैला माथो माबा अनसाय। साब्रैल'सो दङ। लाइभआवहाय साब्रैल'सो दङ ओमफ्राय बिसोर दंखाजोबोनदां माखासेया सोर सोर दंथाय लाइभआव कमेन्ट खालामाखै रावबो। खोमब्राजोंथ' दंखायोना नोङो? खोम्राजों नोंजों ल'खासै माथो लाइभआवनो। हिनजावफोरनि भिडिअखौसो नायो दे नायनायाबो बांसिन ओमफ्राय हौवाफ्राबो खिन्थु हिनजावफोरनिखौसो बांसिन नायो। ओमफ्राय हौवाजों हौवाथ' नायलायखाया बांसिनानो खम ओमफ्राय हिनजावफोराथ' नायखायानो। लाइभआव नङा ब्र इउटुबाव भिडिअ बानायनानै ना मारै? अ दमासि जाहैनोसै नामा भाइ उरां फारांनो? बिदिनो भाइ न'आव थाङैयाबो गोबाव जाबायमोन दमासिबो मोनजाहैसिगोन बोसोर गोदाननि। आरो दा न'आवहाय दाउ बेमार जानानै थैलाजोबबाय बेदर गोरान फोराननाय दङ। बेखौ एसे जाला हैनोसै उरां फारांनो। इउटुबाव बुंनायाथ' जेबो नङा माने खालामग्राफ्रासो खालामाना। गावजों गाव खालामलाया बुंनानैथ' जेबो लाब गैयानो। साबसक्राइबारखौ मारै बाराय होनो हायो होमब्ला मोनसेल' पइन्ट दङ। बहानि नों उरां फारांनो? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि उरां फारांनो। नोंथाङा चिरांनिमोन नामा? इउटुबावहाय साबसक्राइबार बारायनाया ओरैबायदि खालामनांगौ भिडिअ'आव नायनांगौ आरोना भिडिअ'। नाया ब्र औ। साबसक्राइबार बारायनाया नोङो जेन'बा सासे मानसिया जेन'बा भिडिअ नोंनाव हाबफैबाय नटिफिकेसन नोंनि साबसक्राइबारानो नों खालामना लानाया। बे जुदि हाबफैदोंब्ला बिनि कमेन्टआवहाय सोर सोर साबसक्राइब खालामदों बेखौहाय नायनानैहाय बेनि चेनेलाव थांनांगौ आरो ना बेनि चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायदो। भिडिअआवहाय बुंहरबानो जाबाय आंखौबो सापर्ट खालामदो आंबो नोंखौ सापर्ट खालामबाय बेफोरबायदि बुंहरनांगौ आरो ना। आं बेफोरबायदिसो बारायहोनाय बे उदांस्रा ब्रह्म चेनेलावहाय। आं बिदि एसे बाराय होदों। हाइ हेल' लाइक दान। 22 लि बसुमतारी बिथाङा लाइभआव फैदों वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। क'क्राझार मा जायगानि भाइ नों उरां फारांनो? क'क्राझार थिफखायनि पर्बतझरा ओनसोलनि। मा खबर? खबरा मोजां। थुलि बसुमतारी नामा थुलि ना मारैब्रा नोंनालाय? डाबल थु होननाय दङ थुलि होनबाय ओंखायनो आङो। बेखायनो थुलि बसुमतारी गाबज्रिनाय जाबाय बिथांनि नामखौ। थिफखायनिसो नों भाइ उरां फारांनो? औ थुलुनि आदसा थुलुनि ना? बे माबा लिरनायावनो एसे बोरैबा मोनखादों नामखौहाय। थुलुलि। मा ओंख्रि जाखो थुलुलि बसुमतारीया? जाय जाय गोदान दङ गावजों गाव सापर्ट खालामलायबानो जाबाय। थिफखाय मा जायगानि भाइ उरां फारांनो? थिफखाय पलासगुरिनो पलासगुरि बा थिलाबारा। मोनथियो ना खोमथा मुसाहारि? एम एन मोन गामिनि खाथिलै ब्र ना? औ औ खाथि एम एन ब्रह्मनि गामि खाथि। दुब्लि बारबा मोनो दै बारबानो मोनो आरोना नुहुरजोबखायो। बर'नि आकाश हाइ ब्र' हेल' ब्र' खबर सबर माब्रै बर'नि आकाश? एम एन ब्रह्मनि खाथि जायो आरोना गामिया नुहुरलायो गामिखौहाय।
औ बिनिनो फालांसिगुरिनिसो औ। फालांसिगुरिनिसो। लाइभ फैनाया आंना जाम्बानिसो जादों माथो दासो थाल मोनबावबाय आङो। आंबो बासबारिनिसो आदसा बासबारिनिसोमोन ना औ बावदोंलै। बासबारिनिसो उरां फारांनो आदसा बासबारिनि ना। बासबारिनि आं थांखांबाय आगोल बासबारि मलानदबि खुसा खाथियाव थायोमोन आं माबा मलानदबियाव थायोमोन सिगां। बिबै दङ नालाय बेवहाय थानानै फरायदोंमोन एसे। वाइफाइजोंहाय लाइभ फैनो होननानै फैदों आं बाहाय माबा डाटाजोंसो होगासिनो दं आङो दासो थाल मोनबाय। मा मैगंमोन ब्र आलु माबा दालि जहल आलु फान्थाव। अ होनदों आरोना। ओरै बासबारि जायगाजोंहाय थांखांबाय आङो पन्त्रगावआव दंमोन बिगुमै जानाय। ओमफ्राय जोंनाबो दङ माबा दङ आरोना माबा दं बिमानै दङ बासबारियावहाय गामिखौ बावबायलै। मलानदबि खुसाखाथि लालमाथि दलदलि बेफोरजोंहाय दंजोबोमोन आङो सिगाङाव। खोमथा मोसाहारि। गोथावलै ब्र गोथावना जाबाय थावाबाबो। मालाय संनाय जानांगौ जाहैयो थावाबाबो। पन्द्रगाव गामियाव सोरनाव फैयामोन भाइ उरां फारांनो। पन्द्रगाव गामियाव आं नामखौ बावबायलै बे मानि जोंनि माबा जायोना बिमायनि फिसाजोखौ मोनलांनाय दंमोन बाहाय। मामुनिमोन नामा नामा मामुनि मोनगोन बावबायलां। बे माबानि मलानदबिनि हिनजाव मोनलांनाय। मलानदबिनि हिनजाव मोनलांनायमोन। सोर सोर सापर्ट नांलायगौ खिन्था हरलाय। दो ब्र'मोन सोर सोरनो सापर्ट नांलायगौ खिन्थाहरनो थिनदों बिथाङा। बर'नि आकासा। पन्त्रगाव गामि खाथि जोंना उरां फारांनो। पन्त्रगाव गामि खाथिना मा गामि होनो नोंसिनिखौलाय? आं बारा मोनथियालै गामिफोरखौ आरोना। बिदिनो माबा बराइबारि होननाय दङ ओमफ्राय माबा माबि दंलाबायो आरोना। बुंथावजाला। जोंना बिमानैनि गामिया मा गामिथाय आं मिथिलालै बावबाय। पन्त्रगावआव स्लुइस गेट गैया होमबा स्लुइस गेट दंमोन ना? आंखौ सापर्ट खालामदो आंबो बेग बानायगोन उरां फारांनो। बर'नि आकास खोमथाखौ सापर्ट खालामनोनो सापर्ट गैयाबा खालामहरदो। भिडिअ नायनानै खालामदे ओमफ्राय गाबोनहाय बेक खालामफिनबानो जाबाय गावजों गाव। दिनैहाय बेक खालामफिननाङा गाबोन खालामफिन। दं दाबो स्लुइस गेटआ दङना ओं। हाबायाव थांदोंमोन आरोना जों डाटा जानानै थांदोंमोन नालाय बेवहाय थामसा गोजाङाखै जों गोजां बोथोरमोन। बार स्रो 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 दैयाबो खाथि स्लुइस गेटआ। जा गोजांखादों जोङो। औ दे खोमथा ब्र'। खालामना होदो बर'नि आकास खोमथाखौ ओमफ्राय खोमथाया गाबोन बेक खालामहरफिनबानो जाबाय। 24 घन्टा जायोब्ला भिडिअ नायनानै खालामलायनांगौ दै। दानो खालामलायोबा गावजों गाव बेक खालामफिनलायोबा खमायफिनो। बेखायनो गाबोन खालामफिनबानो जाबाय उरां फारांनो। हौवाफोरनि लाइफआव बारा फैयालै। माबाफ्रा लोगोफ्रानो। मालाय हिनजावफोरनियावसो थाङो। बांसिन माबाखौनो हौवाफोरजों सोलोंसै ओमफ्राय हिनजावफोरनि लाइफआवसो इन्टारेस्ट जाहैला जोंसै। बांसिन माबाखौनो हौवाफोरजों रोंसै गोदान गोदानफ्रा। ओमफ्राय हिनजावफोरजोंथ' रोङानो आरो रोंबाबो खिथाखायानो हिनजावफ्रा।
बांसिन औ सिनायो उरां फारां खोमथा पलासगुरिनि खोमथा ना सिनायो सिनायो जोंनिनो न' खाथि जायो खोमथाया खोमथा ब्रह्म दा नामा सिनायो बाहाय उरांफारां खोमथा जोंनि गामि न' खाथिनिनो क्रेजि नार्जारि हाय बाजै बाजै नङा आदासो क्रेजि नार्जारि बिथाङाबो थिपकाइआवहाय रेकर्ड खालामना दोनथारबाय क्रेजि नार्जारिया थ' हिनजाव लाबायना बे औ लाबाय हिनजाव लाबाय नोंसिनिथिंजायनि हिनजावा मा गामि आं बेखौ मिथिला सिनायो खोमथाखौ नोंसोर लागोनि हिनजाव लादों नोंसिनि गामिथिंजायनि गामिखौ आं मिथिला आरोना जोंनि न' खाथि जायो खोमथाया खालामबाय खोमथा ब्र उरां फारां खालामबायनो आकास बर'नि आकाशआ थ' जोंनि गामि खाथिनिनो बेना हिनजावा औ गामि खाथिनिनो ना जोंनि न' खाथि ओमफ्राय मानसिया बिनि न'आ जोंनि न' खाथि जायो आरोना आगाननै आगानथाम सुरबानो मोनो खोमथानि न'खौ मा खबर बाजै खबरा मा मोजां खबरा बाजै गैयालै बाजैया न'आवसो अके दे बेक खालामगोन आं दिनै खालामनाङा खोमथा गाबोन खालाम गाबोन दिनै खालामबा खमायफिनो गाबोन खालाम बे नटिफिकेसन हाबहैखायोना खालामनो कमेन्ट हरनायनिया बेयाव 24 आवार्स वान दे लिरनाय जाखारबा बेक खालामफिनबानो जाबाय जे बड' स्टेटास हेलौ आदा हेलौ फंबाय खबर सबर माब्रै खबर सबर माब्रै मा ओंख्रि मा ओंख्रि जानाय बाजै ओंख्रिया माबासोलै दालि जहल आलु फान्थावसो क्रेजि नोङो बे सिख्लानि फट'खौ मानो होना लाखो नोंनिखौ होना ला नोंनिखौ बेनो नामा एक्सआ नोंना क्रेजि नार्जारि नोंनि एक्सआ बेनो नामा जे बड' स्टेटास मा ओंख्रि जाखांखो लाइफआव दंबा आसि बिमायाव थुना होदो अननानै आसि बिमायाव थुना हो सोर सोर थुवाखै मा ओंख्रि जानाय बाजै आसि बिमा थुबाय आदसा थुबायना थुबायबा मोजां थुना होनांगौ जेबो माबा गैया लस गैया थुनायनि थाखाय नायबाय जखन थुना होनाया जेबो नङा सोरबा लाइभ फैदोंलै ना जे बड' स्टेटास आंनावबो नटिफिकेसन हाबफैलागासिनो दङ एस बड'आबो फैबावबाय लाइभ ओमफ्राय खिन्थु मिथिया आंनि लाइभआवसो दंबावोमोन बियो लाइभ फैबाय बेबो र' दा बाजै आं फैफिनगोन गोबां मानसि फैदों लाइभआव गासैजोंबो दसे नुजाहैनो दे नुजाहैबानो जाबाय गोबां मानसिफोर फैनानै दं लाइभआवहाय आंबो मिथिगौ आंनाबो नटिफिकेसन हाबफैनानै दङ जोंनि गेजेराव गोबां मानसिफोरा लाइभ फैग्रा जाबाय दाना ओमफ्राय नालाय लाइभखौनो हिनजावफोरनिखौसो नायो हौवाफोरनिखौ नाया बांसिनानो खोमथा आं भिडिअ नायनायनि सिगांनो लाइक होखायो भाइ भिडिअ उरां फारांनो मोजां आंबो मानसिफोरनि भिडिअखौ नायबाथाय लाइकआव थुना होबाय
भिडिअ नायखांबा कमेन्ट खालामना होबाय। आंनि एक्स सोबा एक्स सोना नोंनि दे जेबो नङा। आंनाबो मानसिफोरनि भिडिअखौ नायबा सिगां आसिमाव थुना होगोन, कमेन्टआव हरबा हरबाय, हराबा थाबाय बे आरोना। गोबां मानसिनावनोथ' कमेन्ट खालामजोबनो हाया नालाय, बिदिनो आसिमावखौल' थुखाथारो आरो आं। भिडिअ नायनानै सापर्ट खालामहरफिनबानो जाबाय। खोमथाया गाबोनहाय माबानिखौहाय सोर खालामामोन? बर'नि आकास खालामदोंमोन नामा? गोबां मानसिफोरलाय फैयोलै दानिया। एस एस बड' ब्लगआबो फैदों। मानो आंखौ गासिबो गार्लससो सानो? नोङो हिनजावनिनो माबा दोनबाय नालाय, प्रफाइल दोनबाय नालाय, बेखायनो हिनजावसो सानो नोंखौहाय। बिरबायजि हेल' ब्र' वेलकाम आंनि लाइफआव। लाइभ फैदोंमोन आं दसे, मोजां गाज्रि रायलायनो होननानैहाय, आरो जाय जाय गोदान दं सापर्ट खालामलायथोंसै होननानै। खबर सबर माब्रै बिरबायजि? खामानिफ्रा मोजाङै सोलिना दं दा? खबर मोजां ब्र, मोजां ना? आतसा मोजां। जाखांबाय नामा? जाखांबाय ब्र नोंहालाय? आंबो जाखांबाय। आंना माबासो ओंख्रिया दालि जहल आलु फान्थावसो। नोंथाङा मा ओंख्रि जाखो खिथादो अननानै। आसिमायाव थुवाखैबा आसिमाव थुना होदो बिरबायजि। दा बाजै फैफिनगोन। बहा थायो ब्र? फुल कफि आलुसो ब्र, आदसा लाइक दान। फुल कफि आलुसो ब्र, आदसा। बिदिनोसै बिदिखौनो जालाबायाबा माखौ जाबावनो ना? ना बेदरबो जाबाय थानो हाया। कमेन्टआ उन सिगां जागासिनो दं नामा रा आंनावलाय? आं गुजरातआव दं, गुजरातआव। फैफिनगोन र' बाजै दसे थाथ' दा बाजै। दे थाब फैबानो जाबाय। दा फैफिनबानो जाबाय क्रेजि नार्जारि। लाइभआवनो फैयालै जोंनियावहाय बारा मानसिफ्रा खम जाथारो आंनावथ'। मानसिफोरनाव बिदिनो 10, 12, 15 गाहाम 20 जन गाहाम 25 जन गाहामा जाखायो आरोना फार्स्ट टाइमावहाय। लास्टआवहाय बिदिनो 10, 12 जना थाबाय थाखायोखा। आंनावहाय बिसिबांबायदिनो थाया आरोना मानसि बारा बुरजा मानसि फैया।
कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर दङ लाइभआवहाय कमेन्ट खालामबानो जाबाय अननानै। बाजैया एम्बु बेदर जायो ना जाया? जायोलै मानो जाया जानो जायो लाना फै। एम्बु बेदर जायो जायो। बाजै जायाबा आं जागोन ना। ओंखारलांजोबाय माथो लोगोफ्रा। थाङो फैयो जागासिनो दं थांलाय फैलाय। नोंना जायखिया खैजन बाजै? गैया एक्स गैया जोंना। बाजैनिबो गैया आदानिबो गैया। देनां सोंदो बाजैनिखौहाय आं न'आव थांबा खैजनमोन। नोंनाथ' गोबां दंखाथारो मिथिखाबाय आं दाख्लैनो। मा मा बुङोब्रा खोजि नार्जारि नोंलाय। हाथाय हारावरावसो नुजायो आंना मिनिनायानो। खानायाबो लावबायलै गाबोन सिनजानोसै खानायखौहाय। गाबोन सिनजानोसै मोजांनो। सोमदोन जोहोलाव ब्रह्म हेल' ब्र गुड इभिनिं ब्र खबर सबर माब्रै सोमदोन जोहोलाव? बाजैया नोंनि लाइफआव जयेन जाया? जायोलै नायो बाजैयाबो नायनानै सिरि थायो कमेन्ट खालामा। भिडिअ एथ' खमलै नोंना। औ खम आंना भिडिअआ। चेनेलानो मालायनिसोमोन नालाय ओंखायनो आंना भिडिअआ खम मानो आगोलनि चेनेलनि माबाखौ बैनि चेनेलनि भिडिअखौ दानजोब्बाय आङो। दा भिडिअ हगारनोबो टाइम मोना जायो सम जाया। आंनि लाइफआव जयेन जाया। सोर बाजैया? सम मोनालै नोंसोर लाइभ फैनाय टाइमाव आं खामानि मावनाय जायो ओमफ्राय एखमबा सोलाबा नोंसिनि लाइभ फैनाय टाइमा। ओमफ्राय आंबो एखमबा थाब उन्दुनाय जायो बेलासियावहाय। मा ओंख्रिमोन ब्र? ओंख्रिया दालि जहल आलु फान्थावसो। नोंसोर लाइभखौ सानावसो फैयोना आं सानाव बारा सोलाबा एखमबा समावहाय। आं थेवबो नायो दे लाइभखौहाय दसेबाबो नायनानै थायो आङो ओमफ्राय लाइभखौ थुनानै ओंखारलांफिनो आङो। खामानि मावबाय थानाय जायोना ओमफ्राय मबाइला दसेल' लानाय जायो।
बायदोंमोन नामा चेनेलखौ? औ बायनायानो जाबाय, बायदोंमोन। बैनि फल'वारफ्रा दाना नायला, आगोलावबो नायख्लामो नालाय। आरो गोबाव जाबायमोन ना बे मानसिया भिडिअ हगारैया, ओंखायनो बै सिगांनि मानसिफ्रा बारा नायला आरोना। बोसोरसेयानो जानोसै नैबे माबा एप्रिल मास हाबबा बे बोसोरसे जाफिनगोन आरो बे चेनेला। भिडिअआनो गैया, ओमफ्राय भिउसआथ' गैखायानोना, भिडिअ गैयाबा भिउसआलाय बहा फैनो आरो बारा नायखाया जोंनि माबाखौहाय। बेसेबां बेसेनि बायखो ब्र'? गांनैमोन ब्र', गांनैमोन। वाच टाइम गैया दे, वाच टाइम गैया। वाच टाइमा बोसोरसेनि गेजेरावनो खालामनांगौना, ओमफ्राय हायाखै आरोना, बेबो हाखायाखै। ओमफ्राय आंबो हानाय नङा बायदि मोनदों आरो दा बोसोरसेनि गेजेराव वाच टाइमखौहाय। भिउसआनो फैयाबा वाच टाइमा बोरै जानोना। आंनिखौ नांगौ नामा? नांलालै, मोननै मोनथाम सालायनो हाया। मोनसेखौ खुनुरुखुमसो लाफ्लांबा लाफ्लांना जारलासो जोंबाय आङो, मोननै मोनथाम सालायनो हायालै। भिडिअ खालामनो सम गैया, मा समाय मोना एखमबा। भिडिअ खालामनो सम नांगौलै, दा जों बायहेरायावसो थायो नालाय खामानि मावनो, दा बेफोराव थांनानैहाय भिडिअ बानायनो मोना जायो, टाइम थोआ जायो। गामियाव थानायबा ओरैनो खेबलाबायना हगारलाबायजागौ आरो ना। आंना बै मेन चेनेलाव वाच टाइम खम आरो बेयावबो साबसक्राइबाराथ' खमखा, उदांस्रा ब्रह्म चेनेलावहाय। फैगोन बोसोरावसो बेवहाय माबा 4000खौ खालामनो हागोन बायदि मोनदां, नैबे चेनेलावहाय आरो ना, आदा बाजैयाव। भिडिअ होबाय थानायबालाय सिगांनिफ्राय हागौमोन, आंबो बारा गोबाव जायाखैना लानायानो। सोमदोन जोहोलाव थांखो ना माखो कमेन्ट खालाम। मा ओंख्रि जाया खिथादो अननानै सोमदोन जोहोलाव। सानसेयाव 1K थाङो आंना, आदसा मोजां 1K थाङोबाथ'। बांसिन मानसियानो नायाना, ओरैनो साबसक्राइबखौलाय खालामनानै लायो, ओमफ्राय भिडिअखौ नाया सोरबा सोरबा। बिदि जायो आरोना दा जोंनियावहाय। गावजों गाव साबसक्राइब लालायनाय नालाय, भिडिअखौ नाया रावबो खम। आरो हिनजावफोराथ' नायखायानोना जोंनि भिडिअखौहाय। बे वाइटि स्टुडिअआवहायनो खेबसे खालामलाय, सोर हिनजावफोर नायो ना हौवाफोर नाया। बांसिनानो हौवाफोर नायो, ओमफ्राय हिनजावफ्रानो खम नायो आरोना, चेक खालामनानै नायबानो जाबाय नोंसोरो। हिनजावजों हिनजावबोथ' नायलायखागोनानो, ओमफ्राय हौवाफ्राबो हिनजावनिखौसो नायखायो बांसिन। हिनजावफोरजों हिनजावफोर भिडिअखौ नायलायो दै बांसिनानो, ओमफ्राय हौवाफ्राबो हिनजावफोरनिखौसो नायो सोरबा सोरबा। आरो हिनजावफोराथ' हौवाफोरनिखौ नायखायानो बांसिनानो। हौवाजों हौवा नायलायनायावल'नो एसे भिउस फैयो आरोना। बेखायनो जोंनि भिउसआ खम जायो, आरो साबसक्राइबाराबो खम जायो हौवाफोरनिया। कमेन्टआ सिरि थालायबाय माथो लोगोफोर, जाय जाय दं कमेन्ट खालामबानो जाबाय। एम एन ब्रह्म मोनासो फैबाय थायोलै लाइभखौबो। आंनियाथ' चेनेला जाना थांफ्लांनायसोमोन। गोबाव जाबाय। नैबे चेनेलाबो गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ हगारैया, ओमफ्राय आं दाख्लै लानानैसो आंसो हगारलाबायनायल'नो आरोना भिडिअआ। भिडिअ हगारबाय थाबासो बे इउटुबा माने
अडियेन्सफोरनो हरो आरोना भिडिअफोरखौहाय शेयार खालामना होयो। भिडिअ होबाय थानो हानांगौ आरोना, होमबासो भिउसआबो फैयो। ओमफ्राय इउटुबाबो भिडिअफोरखौ गुबुननो हरो आरोना, मानसिफोरनिसिम सौहैयो। नोंनि सबाय बिमाया जा समायना खालै बाजै सबाय बिमा बबे सबाय बिमा दं उनाव? दङ आंनाव मेरला सबाय बिमायालाय। सबाय बिमा दङलै आंनाव, सबाय बिमाया दङ दंलाबायो फिसा फिसा फिसानो। गाबोन उदांस्रि ब्रह्म फैनाय जाबा फैगोन आं लाइभखौहाय। फैनो सोलाबबा आरोना। गावहा दाख्लैलाय फैनाया मोखांखौ देखायाखै नामा? ससेल' देखायनाय बायदि नुदोंमोन आङो। नार्जारि। मानसिया खम जाथारबाय माथो। कमेन्ट फैला माथो रावनिबो, लाइभखौ दोनथ'सै नामा? रावनिबो कमेन्ट फैयाबा बायोना लाइभआव थाबाय थानो। नोंनि मिनिनाया फाग्लिट जाखायो दा खनसे मिनिबावलाय। हैस जायालै जोंना हाथायासो हारावराव। सिख्लाफोरनि बायदि गोदै जायाना हौवाफोरनि मिनिनाया। सिख्लाफोरनासो गोदै जायो दा। जोंना जायालै हाथायासो सिगां नुजाग्रोयो हाराव रावनो। अमा बेदर जाग्राखायनो हाथाया हाराव रावसो जोंना। हिनजाव लादो हिनजाव। हिनजाव लानानै हिनजावखौ लाइभआव फैहोबाय था, होमबानो बयबो लाइभआव थांगोन आरोना। सोमदोना ओंखारलांखो ना माखो लाइब्रेरिनिफ्राय? माथो नोंनि कमेन्टखौहाय आं लाइभआव कमेन्ट खालामाथ' बारा। आं नायोसो मानसिफोरनि लाइभखौहाय नायनासो थायो। आं लाइभआवहाय कमेन्ट खालामाखै, नायनासो थाबाय थादोंमोन आं। एम एन ब्रह्मनियाबो हाबो आङो सम सम नायो आरोना, एम एन ब्रह्मनिखौबो आं माने लाइक होयो ओमफ्राय कमेन्ट खालामा आरो आं। सोर सोर फैयो सोर सोर फैया बेखौ नायो आरो आं लाइभआवहाय। मा मिनिनो थिनबाय थाखोब्रा। साथाम साब्रैसो दंदां ने लाइभ फैनायफ्रा दा? गोबां मानसिफोर लाइभ फैयोना, बेखायनो दा सोराङाबो एसे प्रमसन खालामबाय थायोमोन बिथाङाबो, दा फैला माना बारा खम जाबाय सोराङाबो। प्रमसन खालामबाय थायोमोन बिथाङा। दा बेबो खम जाबाय लाइभआव फैनाया।
गोबां मानसिफोर फैयोना लाइभखौहाय ओंखायनो बाबाय बेबो आरो नायग्राफ्राबो सोरनिखौ नायनो सोरनिखौ दोननो बेफोरबायदि जायो आरोना नेट पेक जोब्बाय आंना 10 जन साबा जाफैफिनलायबाय लाइभआवहाय र' फैफिनगोन नेट पेक जोब्बाय आंना 10 जन गुड नाइट गाबोन बेक खालामफिनबानो जाबाय जाय खालामदोंमोन नोंखौहाय बिसोरखौ गाबोन बेक खालामफिनबानो जाबाय 24 आवार्सनि उनावहाय मोनायावसो जाहैखागोन नालाय लाइभखौ आंबो दोनथ'सै रावबो गैला खम जाबाय मानसिफोरा हरगोन दे हरबानो जाबाय गावजों गाव हरलायनांगौ भिडिअखौ नायनानै हरबानो जाबाय नटिफिकेसन हाबैनायावहाय वान डे लिरनाय जाखारबा खालामफिननांगौ आरोना सोर दं कमेन्ट खालामजोबदो दे लोगोफोर लाइभखौ दोनथ'नोसै आंबो माने लाइभआव मानसिफ्रा खम जाबायना बिराद खमथारसै बे गुबुनफोरनि लाइभआव थांफिनजोबदो बयबो सोर दङ बिसिनियाव हाबैबानो जाबाय लाइभखौ दोनथ'नोसै लोगोफोर आङो सोर दं कमेन्ट खालामबानो जाबाय खनसे लाइभखौ दोनथ'नायनि सिगां कमेन्ट खालाम लोगोफोर सोर दं लाइभआवहाय खनसे बयबो खालामलाय आं लाइभखौ दोनथ'नोसैमोन आं लाइभखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर उननि समाव लोगो हमफिनसिगोन